आंनि बे साया नायफैथ'लाय आं नोम्फाजों खामानि मावफाहैनो। बिमा बाबुआ सिखाराखै नामा? मालाय दाउला गिसिबानो सिखारदों लेखा फरायगासिनो। हाब माथो आंलाय आन्दाजखौनो लायाखैमोन। दाखालिनिफ्रायनो जा मोजां नांथाबगासिनो बियो फरायनायाव। आंहाबो बिनि नांथाबनायखौ नुना खामानि मावनायाव मेङा मेङा मोनथारदों। हा नङाथाय माथो। आंहाबो दासान्दि गोसोखौ स्रां स्रां मोनगासिनो दं। थ'दो बिफा सालोंहैसै। थ'दो। आंहा दिनै साहाखौ खाबथाम नांगोन आयै। थोद फाग्लि नोंदायानो सा लोङा नोंहासो खाबनै खाबथाम। गेस्टिक जायो आइ। जाथों। आइ नोंसोर मानो एसेबां खस्थ' खामानि मावो जोंनि थाखायनो बायाबो नामा नोंसोरो? संसाराव हाबनानैलाय फिसा फिसौनो मावना होनायालाय जों बिमा बिफानि मावनांगौ बिबानखाना आइ। थेवबो आइ आरो आफा नोंसोर खालि जोंखौल' सानो गावसोरखौ जेबो साना। बिमा बिफानि दायथ'आनो बेनो आइ। आथिं आखाइ गोहो बोलो मेगन थासान्दियावनो गावनि फिसाफोरखौ गोख्रोङै गावनि आथिङाव गसंहोलांनो नाजाखायाब्ला बबे समावथो नाजाबावनो आइ। औ आइ बे समावनो नोंसोरखौ इयुनाव गावनि आथिङाव गसंहोनो हानाय खालामखायाबा जोंनि जिउआ समायना जानाय नङा आइ। गुबुनजों मिनिजानाय जागोन गावनि फिसाफोरखौ मोजां खालामनो हायैनि। दे आयै जोंबो नाजागोन हानायमायनि। दे दसे मावहैफिनसै आं। आयै आयै आङो 6 पास जाबाय आयै। मा पास जाबाय बाबा? औ आफा। मा आदाया पास जाबाय बाबा मिथि लायदो जानोसै जोंहा। औ लायदो बिफा। र' नै लायथारनोसैबो आं। बिमा साफोर फुदुंनानै दोनदो। आसोलफोर फरायनायावबो गैला साख्रि बाख्रिबोथ' मोनखाला माथो खालामना जाबावब्रा आसोलफोर। खारबाय नि नोंलाय आसोल आइदियाफोर होदोब्रा एसे नोंहा एसे गोरों। बे फाग्ला अनलाइनावनो मबाइलाव मेरला खामानि दं नागिरनानै मावदोब्रा एसे। थोद फाग्ला अनलाइनाव बोरै खामानि मावनांगौ जाखो? अनलाइन मा अनलाइन गावबाय फरायनो नांगौ ओमफ्राय? अनलाइनाव खामानि मावनो थाखाय फरायनाय नांलायालै जाम्बाफोर। गाव गावनि टेलेन्टखौ बाहायनानैसो मावनांगौ। मालाय मेरला बेजोंनो जागासिनो दङ। दे खोन्थादोरा एसे। इउटुबार जाना खामायनो हायो, रिसेलार जाना खामायनो हायो आरो वेबसाइट खुलिना मोजां मोजां पस्ट होना एसे गिदिर जाब्लाथाय मेरला फैसा फैयो माथो। मेरला दं बुंख'लायनोसो हाया। अ नंगौ नामा? नङाबा जोंखौ माथो। फोरोंदो एसे। दानिया बिदि फोरोंनांलायगौ गोनांथि गैयालै भाइफोर। इउटुबाव नायना सोलोंना ला मेरला भिडिअफोर दं। माथ्र' बर'निल' मोननो थांनाय नङा आरो बर'फ्रा बुहुत खम ना बिदि खामानि मावनाया। होद होनबा आंहाबो एसे नायना सोलोंनांसिगोनलै। ओमफ्राय आसोल नोंहालाय? है आंहालाय जेबो रोङा गारा बारा जेरै बुलां बिथिं थांसै। होद थ' थांसै। थ' ओमफ्राय आसोल नोंहा थांथ'वा? थुग्रोदो। जुगानो अनलाइनसो जुग जाबाय आरो अनलाइनाव खामानि मोनाखै। फाग्ला जागोनलै बिसोरजों।
निजिरा बेयावसो हारसिं जिरायना मा सान्दों नोङो? नोंनि गोजान जाना मारै थानो हागोन सानदों आं नेरसोन। नों मा बुंदों निजिरा? मारै थानो हागोन आं नोंनि अनगा? नों मानो आंनि गोजान जानायनि खोथा बुंदों निजिरा? आं जेबोखौनो हमनो हायासै। नेरसोन, आंखौ गुबुनाव फरायनो दोनहरसिगोन आं सिगांनिफ्रायनो मिथिखायोमोन। फाइनाल एग्जाम जोबनाय लोगो लोगोनो जों सानैजों गोजान गोजान जानांसिगौ होनना। अब्ला मानो खोन्थायाखैमोन? नों सानदोंमोन नामा आंनो खोन्थायाल'से आंखौ हारसिं गोदाव सोराव गालांनो? आं बेसे नागिरगौमोन हारसिं हालाया फायनो? नङा नेरसोन, आं नोंनो खिथानो सानदोंमोन, नाथाय नों आं खिथायोब्ला गोसोआव दुखु मोनगौमोन। दुखुजोंनो नों फरायनो हानाय नङामोन। नेरसोन, नोंनि गोजान बोरै थानो हागोन आं? थादो नेरसोन, बोसोरनैनि उनाव लोगो मोनफिनगोन। आंखौल' दाबाव, आंबो नोंखौ बावा।